गिबियावनो आं निउस बड'लेण्ड 24निसिम गोदान फुंबिलिनि साबायखर बावहरनाय थाबाय। दा नैबे समाव जे मोनसे नुथाय नुदों बेयो भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव आरो लोगोसे पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशन आरो पानेरि दखरा एबसुनि नाजानायाव दिनै नैबेयाव 10 साननि थाखाय मोनसे सिनियर वुमेन फुटबल केम्प बेखौ लानाय जादों। दा बेखौ लानायनि ओंथिया बेनो जाहैबाय दि इन्टार डिस्ट्रिक्ट फुटबल ट्रायल मोनसे जागोन। दा बे ट्रायलावहाय भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननिफ्राय जों बिथांमोननि गासै सा 35 दङ, बेनिफ्राय सा 22 प्लेयार्सखौ सायख'नानै जे बेयाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय जों तिनसुकियाव लांगोन आरो बे गेमा स्टेट लेभेलनि गेम जागोन। दा बेयावहाय जोंनिफ्राय सा 22 गेलेग्राफोरखौ लानानै जों बेयाव पार्टिसिपेट खालामहैगोन। बेयो तिनसुकियाव 29 आगस्तनिफ्राय आराम्भ जागोन। जियानो जा नैबे समाव जोंनि उद्देश्यआ बेनो जे जों दिनै बिथांमोननि जि केम्पखौ सामलाय मोननानै गोजोननाय मोनदों। खारन होनबा जोंहा बेयाव गोबां मुलाम्फा दङ, बेनिफिट दङ। जे जाखांफुबाय थानाय जि यां जेनेरेसन जे लाइमोन बिथांमोनखौ जों फिजिकेलि फिटनेस प्लास मेन्टेलि प्रिपेयार खालामनो हायो आरो लोगोसे बिथांमोननि केरियार जे भबिसत जिथु केरियारा बे फुटबलनि थ्रुयै जाहाथे बिथांमोननि भबिसतआ मोजां मोनसे लामायाव फैयो, आं बेखौ मिजिंथिनानै नैबे दिनैनि जि केम्प बेखौ जों बरायनानै लादों आरो सामलायदों हानायसिम। जेरैबायदि सुबिदा होनांगौ हयथ' जों बिदि सुबिदा होनो हायाखै, थेवब्लाबो जोंनि नाजानायाव दखरानि आरो रिजनेलनि नाजानायाव जा एसे सोरनिफ्राय एसे अनसुंथाइ लानानै जों जाखिनि थानाय जानायनि बेब'स्था खालामदों दा बेखौ जों फोरमायनो सानदों। आरो लोगोसे बिथांमोननि भबिसतआ नैबे फिल्डनिफ्रायनो जुदि निस्सय बिथांमोननि गेजेराव सोरबा सासेयाबाबो एसे साक्सेस जागोन बा नेसनेल लेभेलाव हयथ' मोनसे समाव बुहुमाव सिनायजानाय सासे प्लेयार हिसाबै जाहैगोन। आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। दिनैनि जि आराम्भनिफ्राय जाहाथे जोबजासिम मोजाङै मोजां बारलांगोन, आं बेखौ फोरमायनो हायो। बे गेलेनाय समावहाय जितु फोरोंनाय समावहाय आन्सलिक दखरा फरायसानिफ्रायबो गोबां मदद होनायखौ नुदों, मा बुङो? बे समाव जोङो पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावबाय। बे समाव जोङो पानेरि हालामजों लोगोसे भेरगाव साब डिभिजनाव जा जोंनि पानेरि गान्दा खुंगुर प्लेग्राउन्डआव 10 साननि थाखाय कचिं होनाय जादों। बेवहाय जोङो बिथांमोननि हरनायखौ जों बरायबाय। लोगोसे जोङो सानदों जोंनि हालामावबो जाहाथे गेलेगिरि जाहाथे जोनोम जायो, बे उद्देश्यखौ लानानै जोङो पानेरि दखरा दुलाराय बर' गान्दा खुंगुर गेलेग्रा फोथारावहाय माखासे आइजोफोरखौ लानानै फुटबलनि जा सोलोंनाय हाबाफारि बेखौ नुनाय मोनदों, मा बुंगोन बे समाव? गिबियावनो आं निउस बड'लेण्ड 24निसिम गोदान फुंबिलिनि साबायखर बावहरनाय थाबाय। दा नैबे समाव जे मोनसे नुथाय नुदों बेयो भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव आरो लोगोसे पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशन आरो पानेरि दखरा एबसुनि नाजानायाव दिनै नैबेयाव 10 साननि थाखाय मोनसे सिनियर वुमेन फुटबल केम्प बेखौ लानाय जादों। दा बेखौ लानायनि ओंथिया बेनो जाहैबाय दि इन्टार डिस्ट्रिक्ट फुटबल ट्रायल मोनसे जागोन। दा बे ट्रायलावहाय भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननिफ्राय जों बिथांमोननि गासै सा 35 दङ, बेनिफ्राय सा 22 प्लेयार्सखौ सायख'नानै जे बेयाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय जों तिनसुकियाव लांगोन आरो बे गेमा स्टेट लेभेलनि गेम जागोन। दा बेयावहाय जोंनिफ्राय सा 22 गेलेग्राफोरखौ लानानै जों बेयाव पार्टिसिपेट खालामहैगोन। बेयो तिनसुकियाव 29 आगस्तनिफ्राय आराम्भ जागोन। जियानो जा नैबे समाव जोंनि उद्देश्यआ बेनो जे जों दिनै बिथांमोननि जि केम्पखौ सामलाय मोननानै गोजोननाय मोनदों। खारन होनबा जोंहा बेयाव गोबां मुलाम्फा दङ, बेनिफिट दङ। जे जाखांफुबाय थानाय जि यां जेनेरेसन जे लाइमोन बिथांमोनखौ जों फिजिकेलि फिटनेस प्लास मेन्टेलि प्रिपेयार खालामनो हायो आरो लोगोसे बिथांमोननि केरियार जे भबिसत जिथु केरियारा बे फुटबलनि थ्रुयै जाहाथे बिथांमोननि भबिसतआ मोजां मोनसे लामायाव फैयो, आं बेखौ मिजिंथिनानै नैबे दिनैनि जि केम्प बेखौ जों बरायनानै लादों आरो सामलायदों हानायसिम। जेरैबायदि सुबिदा होनांगौ हयथ' जों बिदि सुबिदा होनो हायाखै, थेवब्लाबो जोंनि नाजानायाव दखरानि आरो रिजनेलनि नाजानायाव जा एसे सोरनिफ्राय एसे अनसुंथाइ लानानै जों जाखिनि थानाय जानायनि बेब'स्था खालामदों दा बेखौ जों फोरमायनो सानदों। आरो लोगोसे बिथांमोननि भबिसतआ नैबे फिल्डनिफ्रायनो जुदि निस्सय बिथांमोननि गेजेराव सोरबा सासेयाबाबो एसे साक्सेस जागोन बा नेसनेल लेभेलाव हयथ' मोनसे समाव बुहुमाव सिनायजानाय सासे प्लेयार हिसाबै जाहैगोन। आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। दिनैनि जि आराम्भनिफ्राय जाहाथे जोबजासिम मोजाङै मोजां बारलांगोन, आं बेखौ
फोरमायनो हायो।